गायदे एसेबां मोजाङै सल' खनफुनाय टाइमाव मा उदैयानो सादरबा होलायखोलै आइदै रलै रखर आंहाबानै उदैयानो साब्रबलायबाय आइदै मा जामारखो आंनि उदैया हमनोनो हाला आइदैलै ओइ आयै उदैया साफिनलायबायलै हा मा जामारखो नोंहा उदैयानो मानो बिदि साब्रबबाय थायो ओइ मोनथियालै आयै आंथ' दिनै जेबो बाथोनानो जायाखै बानलुखौबो बारा जायाखै आं दिनै बिदि नायबाय थाब्ला जानाय नङालै डक्टरनियाव थु दिनै थांगोन नोंनिया उदैया सायाबानो डक्टरनियाव थांसै दिनै थांगोन होननानै थांनानै थायाखै दिनै थांथारगोन जागोन दे थांगोन सालाय दाखालायो जांगिलाजों इसिबां मोजाङै रायज्लायनो सानबाय फाफि हौवाया बोरै मोनहैनांगौ जाखो देनाय आं मानसिया गोबां टेनसनाव दङ मानो होनबा आं प्रेगनेन्ट दाबा आं प्रेगनेन्ट होननायखौ खोनाबा जांगिलायाबा गनायना लागोन ना लाया आंखौ दा आङो मा खालायनो दाखालि लोगो हमनायाव मोजाङै रायज्लायनो सानबाय प्रेगनेन्टनि बागै बै फाफि हौवाया थै जिखिजाया आङो दा सैथो बाथ्राखौ खिन्थानांगोन माथा गरम जाबायलै गोसो थुफुनाय टाइमावलाय मानो प्रेगनेन्ट जाना होनांगौ आंबो आं बिदि थाबाय थाब्ला जानाय नङा आङो गाबोननो खिन्थानांगोन जांगिलानो आरो दाथ' आंनि फैसाया 10,000ल'सो जमा जाबाय बे 10,000 फैसायालाय मा जानोसै आरो खावबावनांगोन आङो एबार मासाव आं खावा एबार मासाव आङो सना बिगोन सना गोरनायाव गानग्रा ओमफ्राय आसान बे मोननैखौ बिथारगोन आं फैसाखौ खावबाय थानोबो दिगदार जायोलै आरो हमजानोबो गिनांगौ एबारनिफ्राय आङो सनाखौनो बिबाय थानांसिगोन ट्रेटनो अबाव थांनो नागिरदोंलै एसे बेरायना फैनि र' टेनसनलै सना गोबां टेनसन आंहा मा बुंबावनो थानोनो सुखुवा जादों आं सना मोनथिगौ ना है फाग्ला रखमनो बै 10,000 फैसा गोमानायखौनो नोङो सानबाय थानांगौ आरो माथा गरम जानांगौ आरो बेखौनो फैसायालाय मा मास मोनसेनि उनावनो फैफिनगोन नोंहा 10,000 फैसा गोमानायखौनो माथो नोङो मानसि थैनाय रखमसो खालायदों खालायाबा एसेबां 10,000 मानि फैसा आरो नेक्स्ट मान्थआव जुदि दरमाहा मोनोबा आंनो सनाया आं खिन्थु जेबो मोनथिया दे आंनो सनानि आसानखौ नांथारगौ आरो गोरनानिखौबो सनानि नांथारगौ एबार आंनो नङाबा आं बे न'आव थाखालाबो रलै सना मास मोनसेखौ मास मोनसेखौनो नेथारनो हाला आरो नोङो मा मास मोनसेहाय एबारनि फैसायालाय माथो जाखो 10,000ल'सो गोमाबाय बाखियालाय बाखियालाय मालै सना खरसा जाजोब्बाय आधायानो खरसा जाजोब्बाय दा 5,000फोरल'सो दङ मा बायनायनि मा जानायनि एसेबां खरसा जाखोलै नोंहा माबालै सना थार दङमोन आंहा थारखौ आङो उजायजोब्बायना बेनिखायनो आं बेफोरखौ जेबो मिथिया जिखिजाया मास मोनसेनि उनाव आं एबार सनानि आसान सनानि लोखौ नांथारगौ दे बियासो दरमाहा मोननायखौ आंनो खिन्थालायाखैमोन आरो खिन्थाखागौमोनलै आङो खिन्थाखागौमोन नोंसोरनो मा खागोन होनना बुं सैथालाया नंमारगौ दे आं मानसियानो बेसेबा गोसोमथार लाफाथियाबो थिग बाथ्राखौनो बुंमारदों आंखौ गोसोमथार नुयो मालायबा आजिखालि जोंफोरनि बर' सिख्लाफोरा कत गुफुर समायना गोजा आंल'सो गोसोम बुन्दि साइस गैया आङो रावजोंबो हाबा जाया होनबाय थायो रावखौबो गोसोथोआ होनबाय थायो ओजों बादि आंखौसो रावबो गोसोथोनाय नङा खोना रावबोआनो हाबा खालायनाय नङा खोना सोरबा हौवाया लांगोन दे आंखौ साइस गैया फाइस गैया गोसोम बुन्दिदि आं बोरैबासो मोनसोबायहाय इसोर आंखौ नोङो मानो एसेबां गोसोमै दाना हरनाय
मालायबा बिबारियाबो आरो टिल्लुआबो गुफुरथार आंसो हारसिं गोसोम मानसिफोरा बुङोआनो बिब' आरो बिफङा एसेबां गुफुर हा बेलाय मानोथ' एसेबां गोसोम जाखो होननानै बुंसोयो आं बिदि बुंबा दुखु मोनो आरो मानसिफोराथ' बुङो र' महर मोखाङा जाहोआ होननानै आखल आखु गोसोफोरा मोजां जाबानो जायो होननानै बेफोरो आंनिबा ओरैनो डायलग गोजासो खोना मानो होनबा जोंफोरबा एसे गोसोम आरो साइस गैयि मानसिफोरखौ जिमान गोसो मोजांबाबो आखल आखुफोरा मोजांबाबो रावबो गोसोथोनो नागिरा फसायनोनो नागिरा आंनिबा आखल आखु गोसोफोरा मोजां जाबाल' जाया एसे महराबो थानांगौ सोरबा सोरबायाल'सो महर मोखांखौ नायालासिनो आखल आखु गोसोफोरखौ नायनानै मोजां मोनो आरो हाबा खालायो नाथाय बांसिनानो मानसिफोरा महर मोखांखौ नायनानै मोजां मोनो आरो हाबा खालायो आरो आंहासो बुथुरलाहानि आलासि सेंग्राखौ सिरि सिरि नायखुमाबाय थायोमोन माने आङो एसे फसायोमोन बै सेंग्राखौ फसायबालाय मा जानोथाय बियो आंखौ फसायगोन आरो आं बायदि मानसिखौ आं बायदि गोसोम बन्दिदि साइस गैयि हायथुथु मानसिखौ आङो नायलालै आङो सोरखौबा जुदि फसायोबाबो आं नायला मानो होनबा बिसोरथ' आंखौ फसायखानाय नंखाया नायनालाय मा मोननोसै आंखौथ' बिसोरो अबाव अमा फिसाया बेसेबां मोजांथारहाय आब्रिब्रिनो गाबाबो बाब्राबाबो माथो अमाया साफाथार आब' औ साफाथार फुस्थानो ओमफ्राय गाबथाराबो आब्रिब्रिथार मोजाङानो दे रानि ना राजा रानि आरोलै ओमफ्राय आब' बेसेबां लाखो अमाया 1000सो मा 1000सोआवनो मोनबोदों नोङो अमाखौ औ माथो अमा फिसाफोरनिया दाम खमायदोंनो थेवबो एसेबांथ' खमायदों नालाय 1000सोआवनो मोनबोलायदों दि नोङो मदरगि मादै लाहानि ना अमा फिसाया नङा बिसा मालाय फानजोब्बायनो जांग्राव लाहानिसो मा जांग्राव लाहानिसो होनबा औ जांग्राव लाहानियाव थांदों नोङो हे एदावाखै नोंखौ जांग्राव आदाया एदावाखै एदावनायालाय मोजाङै रायज्लायदों थेवब्लाबो आङो बिसानियाव थांनो बासोदोंमोन दा आरो उफाय गैयाना आरो हाथायाव थांनानै लायलाय बानानै हाथायाव थांनो लायनो बानानै आं बिसानिखौनो लाबोबायलै दे मोजाङानो जादों दे हाथायाव थांस्लायस्लाय थेवबो आसुरित जादों दे आङो अमाखौदि 1000सोआवनो मोनबोदों दाब्ले आयंआ 1000सोआवनो हरमारदों नोंनो अमा फिसाखौ दाब्ले आयं माने आयंमोना गैया जांग्राव आदायासो हरदों मा जांग्राव आदायासो हरदों जांग्राव आदाया खायनोथ' 1000सोआवनो हरदों खोनाहाय बाला नङाबा दाब्ले आयं आरो जावखौ आयंआ 1000सोआवनो हरगौमोन ना औ दाम खमायदों नालाय दाम खमायनायखाय हरबाय आरो माथो हाथायफोरावबो 1000-1500आवनो मोनग्रा जाबायनो नंमारगौ नालै आंनिबा 1000सोआव हरनाय नङामोन खोनालै दाब्ले आयंमोना आरो दाब्ले आयंमोना गैयाबालाय नोंलाय मानोथ' लाबोनाय दिनै दा जांग्राव आदाया आन्दासजोंसो हरबाय खोनालै बे नङानोलै दाम खमायखादोंनो अमा फिसाफोरा आरो आङो लाबोनो सानखायाखैमोन दा जांग्राव आदाया आरो मार ब्राब्रा खालायथारबायना बेनिखायनो लाबोबाय आङो होमबालाय अमा फिसालाय दाम खमायमारदों ना माइलै हा खमायदोंबो खमायदों एसेबां खमायदोंना आंनिया बाथ्रायानो हजम जायाखै दे जेखिजाया मोजांसो जाबाय 1000सोआवनो मोनबोदों फोजोंसारा 1000 मानि हरलांदोंमोन दा बे 1003खौ दिहुनना हरफिनगोन आङो दिहुनना हरगोन माने आग्लायबा माथो गेस सोना लानो होदोंमोनलै नंमारगौ नङाबा 1000सोखौ आं गेस सोनानै ओमफ्राय 1000निखौ दिहुनना होसिगोन बिनो बिदिनो खालाय र' ओमफ्राय अमा फिसाखौ बबेखिनियाव खागोन बेखौनोथ' सानदों र' आङो बबेखिनियाव खानाया मोजां जागोन बै रानि खानाय खिनियाव दोनबानो जाबाय आरो बेयावबो खाजागोन न' औ खाजागोनथ' आरो अमा फिसाया एसे मोजाङै नाय बाब्राबाखैबो गाबाखैबो दद्रद्रनो नाम दोननांगोन र' बेखौबो मा नाम दोननाया मोजां जागोन नामा दा साननांगोनसो र' दा दिनै दोनथ'ला दिनै हरा मोजाङै साननानै दोनगोन आङो मोजां नाम नायनानै जेखिजाया दोनबाबो जागोन दे नाङा र' जेखिजाया नाम दोना
आङो दिनै हराव मा मोजाङै साननांगोन मा नाम दोननाया मोजां जागोन इस बेखौनोसो माखोबा अमा फिसाखौ लाबोबाय इहु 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 अमा फिसा लाबोबाय जोंहा इहु औ लाबोबायथ' र' आदार होनांगोन नोंसोरो मिथिबाय होला होमबा आं सानफ्रोमबो आदार होगोन इस नायगोन दिनै आंबो खैदिन होयो नायबानो जाबाय थुदो खायनोसैथ' अमाखौ अबेयाव फाननो नागिरदों अमा फिसाखौ बै बोरमा खाग्रा खिनियाव दोननो नागिरदों र' मोजां जागोन दे थै आंहाबो मा जामारखो बै बिबारिखौनो माबा गोसोखांफ्लांबाय थाग्रा जाबाय प्यार व्यार तो नहीं हो गया है मुझे प्यार व्यार के चक्कर में नहीं पड़ना है हारसिंनो मोजांलै सिंगल लाइफआनो बिन्दासनो मुझे नहीं पड़ना है प्यार व्यार के चक्कर में है आंबो जाथो सानलाबायो मालायबा मानो फन हरो ओरैनोसो लोगो साननानै हरो खोना आं आरो मा सानलाबायदो बेखौनो है आंबो सासे मानसि ओरैनोबा माथो बिबारिया आंनो सानफ्रोमबो फन हरो हा दिनैलाय मानोथो हराखैबा फुंनि 7:00 8:00 हरो दिनै हराखै माथो हराखै आंहालाय मा जादों हराबाबो जेबो अरजाया रायज्लायबाय थाया आङो रावबो फन हराबाबो जेबो साना आङो जेबो मोना थेवब्लाबो माथो रायज्लायाबा बोरैबा मोनोलै गोसोफोरखौ नङाबा आंनो हरनोसै नामा ओरैनोबाबोथ' आं सानसेबो फन हरफेरायानो बिबारियासो आंनो हरबाय थायो दिनै आङो हरनि र'